guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि प्रकाश नार्जारी YouTube चेनेलाव फिन खेबसेबाव बरायबावनाय थाबाय। स' दिनैबो आंजों थौफादो आं बहा थांनो नागिरदों। आं थांनो नागिरदों खैला मैलानि एरियानि सिसुबारि गामि एबा खानामाख्रा दैखौ नायनो थाखाय फुल ब्लग भिडिअ दै बेयावहाय गासिबो फुल ब्लग भिडिअ बेखौ A to Z नोंसोरो नुजोबगोन बिहाइन्ड द सिन आरो लोगोसे इन्ट्रेस्ट मोनखागोन बे 100% गेरेन्टिखा दैयाव एकदमबारे थब्लहां थाबायनाय एकदम JCBजों थांनो गोनां जालायनाय दायो जाग्रा लोंग्रा बायनानै लादों नोंथांमोना नायदो नै जोङो माबायाव माख्रा दै माबाथिं थांनो नागिरदों आरोना नायनो नागिरदों ओमफ्राय माबायाव खैला मैलाथिंजाय आरो बहा थांनो मिथिया बेरायना फैनि नायनि दा दैबाना जानाया मा थासारियाव दङ बिटिआर सरकारा माखासे दै खोथेगासिनो दंना बेखौ थांनानै जानानै सोना लादो स' लाखिबाय थम गारि सेक्रेटारि गेटसिम बेखौ एक्चुअली लकेल एरियायाव थम होनो बाट नामा बिना इ-रिक्सासो दै इलेक्ट्रनिक रिक्सा स' गेटसिम थांगासिनो दङ आदामना नेदों आंखौ दा बिसिम थांसै ओमफ्राय बेवहाय थांनानै गाखोलांफानोसै जोंनावथ' गारि गैया नालाय बेनो नैबे गोसोम गारिया बेवहाय आदा फुकन दङ शिबसारनि OSD बिथांमोनजों थांफानानै जोङो सरकारनि खामानि मावनाय बिथांमोननि खामानि मावनायखौ जोङो नायहैगोन दायो स' लेट्स गो गाइस लेट्स गो भिडिअखौ फुल नायजोबलांबा मोजां मोनगोन आरोना आरो लोगोसे बे नोंथांमोना नुदों बेवहाय अखा हादों नायदो ग्लासाव नुनानै अखा हादों मिथिखादोंना थाङै थुङै जोंहा थाव सोबाय बेवहाय मानो होनब्ला बिथोराव थांसै नालाय थावाथ' थाग थियार जानांगोन आं दायो OSD सांग्रां ब्रह्म आदानि गारियाव दङ जिरायना दङ ओमफ्राय नैबे एस्कर्ट गारि बलेर'आ जों गासै गारिया गंबा जादों आरोना गासै गंबा ओमफ्राय बेयावहाय आदा सांग्रां ब्रह्मजों जिरायफादों नैबे एस्कर्ट गारि दायो थांगासिनो दङ जोङो माने खैला मैलानि फारसे रावना होगासिनो दङ बेयावहाय जों दायो चिरां डिस्ट्रिक्टनि गेजेरजों हाबनानै सापागुरि जानानै थांगोन आरोना सापागुरिनि ओरै मा होनो हाग्रामा ब्रिज मिथिना स' नोंथांमोना माने मोनसे बाथ्राखौ बुंगोन आरोना बे भिडिअखौ जुदि नोंथांमोना मोजां मोनोब्ला लाइक खालामनो हागोन आरो शेयारबो खालामनो हागोन फुल एन्टारटेनमेन्ट दं दै बेवहाय जेबोआनो जाबावाखै एन्टारटेनमेन्टआ फुल एन्टारटेनमेन्टखौ नोंथांमोना मोनगोनसो दा बेयाव जेबो एन्टारटेनमेन्ट गैथ'वा मोनगोनसो एन्टारटेनमेन्टखौ नोंथांमोना मिथिबायना स' दायो नोंथांमोना थौबाय थादो नैबे जाहैबाय सापागुरि आरो लोगोसे दा बेजों थांबाय जोङो बेयाव सानैसो मानसि थिखांनानै लागोन दे जोङो मिथिबायना स' जों फाइनेलि सहैबायानो आरो मोनफैबायानो जोङो आरो जों दायो थाबायगासिनो जुथा सिजोबलायनानै मानानै थ' रायजो राजाफोर थौदो एबारसो फुल एन्टारटेनमेन्ट जासिगोन ओइ सर्बनास बे सिसुबारि गामिखौ कनेक्ट खालामलांबायथ' खानामाख्रा दैया 15-20 घरसो एकदम बोखाना लांजोब्बाय सिलिंखार बिनि उनाव आरो खुरखागासिनो बाव बिनि थाखायनो थारमाने जायगानि माखासे रायजो राजा आनसलिक एबसु गासिबो लोगो नांनानै थारमाने बे दैखौ जेनाखि अरिजिनेल कर्समोन बेजों दानखारनानै हरनानै जाहाथे बारा खुरखाबावा बेखौ जोङो थारमाने खामानिखौ मावबाय थादों आं एसे बिजि जायगायाव दंलै आदा आं नोंजों उनाव रायज्लायगोन दे औ एसे गोबाव लानो नांगोन मिथिबाय एसे गोबाव जागोन आं बुंथ'नो हाया दायो फैबायलै जा सिबायलै बापरे बाप सेस बिगा खोनाया बैयावसो थांनांगौ बै मानसिखौ नुदों दा बै हाग्रा बारनानैसो ओमफ्राय जों बेजों थांगोन दा ओरैजाय बेखौ बारनांगौ बोरै फुखोनादाया फैयासै नामा बेखौ नेनांसिगोन ना थाङो आं JCBजों गाखोलांसै दे
बाब सेसलि ना एकदमबारे दैबाना रायजो राजाफोर बेनो जाबाय दैबाना हाब सेस सिजोब्बाय आंखौ लंपेन्टआ बोराय स्टाइलखा होबाय दानाबा गोबां मानसिफोर दं दायो बेयावहाय ओमफ्राय नै गथ'फोर दं बेयावहाय मानसि गैखाया दाबावबो ओइ नै साथा लालायनाय आदा बुगुना फैदो औ फै नोंखौ फुरा फकास खालामबायलां কি ধরনের প্ল্যানিং কেনেকৈ কৰিছে এতিয়া একচুৱেলি ফাৰ্ষ্টতে আমি নিউজ পৰ্টেলবিলাকত পাইছোঁ নিউজ মিডিয়াত ইমান नोंसोर सानै थांफासिगोनलै मिथिबायना नोंसोर सानै थांफासिगोनथ' फै एसे थाङो हा बा दैया बिराद गिरलै जय कृष्ण हाय बिराद दै बिर बिसोरखौ ओरै लिंहरजोबदोलै बा गोजानाव दं दै खनका एखेबारे जोंखौ खेबगासिनो दङ ओमफ्राय नैबेयाव दङ जोंहा बेवहाय दङ आदा दङ दै आदा फुकन ओमफ्राय बिथांजों जोङो रायज्लायगोन आदा मा मोन्दों दायो बेयाव बारनो हागोन हाला गेजेराव फैना दा एसे नै गिनाय मोनदोंना हरै फारैनि दैया एसे दाहारा बांसिन बायदि नुदों दाहार एखेबारेथिंजाय ओमफ्राय बेसेबां गोथौ जों बेखौथ' हमदां हायाखै गामिनि मानसिफोरना बुंना औ गामिनिबा साबसिन जायोमोन बेखायनो जोङो हनै JCB गंनै फैगासिनो दं बेखौ लानानै जों बारगोन बारनानै जाय जायगायाव नंगुबै जाथाया जादों दैनि माने उदखा माबानि थाखाय लुसोमनायनि थाखाय बेसिम थांगोन आरो जों दा इसिबां हायना पुरि जायगायाव अके स' नोंथांमोना जुदि सिनायला जा शिबसारनि OSD दै गुबुन सार खुलुमबाय बयखौबो अके स' रायजो राजाफोर दायो JCBयाव गाखोनानै बैथिं बारनोसै माने बारा अभारद्राय भिरद्राय नालाय माबाया दैया दैनि दारा बाराद्राय अभार भिर बिनि थाखायनो माने JCB गाखोना थांसिन आरोना ओमफ्राय बिराद गोजानलै बाब रिं JCB गंनै फैदोंमोन गोबां खस्थ'यै जों दिनै खानामाख्रा दैयाव फैबाय हाय गाइस जोङो दायो खानामाख्रायाव दिनै एक्सप्लर खालामनो फैदों दाख्लै बावै एसेबांखिनि हायाखैमोन दाख्लै बावै जोङो फुजि आब' आरो लोगोसे BM सोदोब चेनेलनि टिम आरो लोगोसे बड'लेण्ड मिसन अर्गानाइजेसन जानानै फैदोंमोन दिनै जोङो बेवहाय JCBनि खामानि मावनायखौ नुनानै मोन्थिनानै जों बेवहाय माखासे BTRनि सरकारनि माखासे दैदेनगिरिजों जों फैफादों सिजाजोब्बाय लंपेन्ट जुथा गासिबो नङा होमबा ओमफ्राय दा नाय JCBया एकदमबारे खुख्लें जालायलायनाय माबायदि एखेबारे स' जों थांगासिनो दं आरो बैथिं दङ स' भिडिअखौ नोंथांमोना जोबजा स' मेंबायलै रायजो राजाफोर दायो बाबरे बाब आदामोनाबो नायदो एखेबारे आदा मेङाखै दिनै एसे बारासिन जादों नामा दैया दै देरदोंना बारासिन जासिनबावदोंसो दैया एखेबारे बै दैया बेजोंसोमोन बेसोमोन ना बे दैया बेजोंसोमोन ना होमबा बिथिं सोब माने खम जाबाय आरो दायो बेनो सिलिंखार खालामजोबदों रायजो राजा हा आयु बिराद बिर जाबायलै दैया नायलाय एकदमबारे देखायहरलाय दैखौ बाब फाग्ला बायदि बिराद नर्मेल जाबाय दायो दैया नर्मेल जाबाय नायदो गैला बेयावहाय बिराद बुरजामोन ना एसेबांसो जाबाय ना बेसेबांसोबाव बा एरैसोना बा हा माबोरै नांदों हा
जाबायना थेंक इउ सेक्सन होनायाव दिनै जोंनिनो इउटिउबार मानगोनां जोंनि प्रकाश फंबायाबो सफैदों दासो सफैदों आं सफैनायालाय भिडिअ खालामनो माने कल खालामनानै मदद बिहरदोंमोन आरोना बेखौ ओमफ्राय मोनथिनो मोननानै आं बुंहरबाय भिडिअ बानायना हर स' बिथांमोना भिडिअ बानायना हरबाय बे भिडिअखौ बै समाव बिराद माने आंबो नांफादोंमोन आरोना दुखुनांथाव बेनो कि बिसोरना बिराद गासिबो माने जेसेबांखिनि सम्पति दंमोन बे सिलिंखार जाजोब्बाय जायखौ बिथांमोना दा मोनफिनगोना एसे जिउआव थानायावथ' मोनखागोन आं दैजों हमनो थिनो बिथांमोनखौ खस्थ' खालामफिननांगोन आरोना अब्लाबो दुखु नाङो एफा हा लस जाबाय नङा होमबा बेसेबांबा बुरजा हा खुरखाबाय बेफोरो धेमालि बाथ्रा नामा आरो लोगोसे गावसिनि सम्पति नङा होमबा বলে আমি ওলাই আহিব লাগে এতিয়া আপুনি নিজে চাওক ইমান ডাঙৰ নদী स' दिनैनि बेयावहाय जेसेबांखिनि रायजो राजाफोर बेखौ नुदों आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ नुनानै शेयार खालामगोन बिथांमोननि थाखाय बे जायगायाव जे प्रब्लेम फैदों सोरबाफोर गेदेर गेदेर कम्पानिफ्रा फैनानै मदद खालामफैनो हायि बायदि स' थेंक इउ स' माच गाइस खुलुमनाय थाबाय जय हो मेरा दिल में तुझको ढूंढता है आवारा आवारा बेयाव ना मोनसोगारदोंनोलै नुबोदोंना एफायसेल' स' जों दायो थांगासिनो दङ रिलिफ फारसे बिराद गोजान थाबायबाय जोंहा आथिं आखाइ साजोबलायबाय ओमफ्राय थांगासिनो थाबायनानै दायो बै फारसेथिं दै बारलांफिननो एसे खस्थ' जाफिनबाय बाट रिलिफआव थांनानै जों नायना फैनोसै स' बे जों ओइथिं माने खोनायथिंफ्राय बारनानै जों ओरै केम्पथिं फैबाय आदा नोंथाङा माबा मोनसे बुंबावनो बे गामि खाथियाव फैनानै खोथाया जाहैबाय गामिया बे दैखौ नुदोंना औ ओरै खावनै बानायदोंमोन बे दैया बियो औ खावनै खावनै गामि मोनसेयाव खावनै गामि मोनसेखौनो खावनै औ ओरैनि खावसे गामिया ओरै थांनो हाया ओरैनिया ओरै बारनो हाया बेबायदि जाबायमोन थारमाने बिनिया ना आरो बैफोर न'खौ नाय खुरखाहां जानानै ओइखौ न'खौ देखायलाय ओइखौ न'खौ बे माने बेफोर न'आ गैखालामोन बे 10 मिनिटसोआवनो बे खुरखाजोबसिगौमोन दा एटलिस्ट बासिसिगोन ना खुरखानाय नंला आरो अलरेडि बेफ्राव गासिबो न'खरफोर दंजोबोमोन बेफोरखौ बेयाव गासिबो दंजोबोमोन न'खरफोर दंजोबो बेफ्राव गासिबो उठायनानै लांजोबखाबाय होमबा नायदो मा सिलिंखार खालामलांखो बे दैया स' गोबां दुखुनांथाव बाथ्रा ना नायदो एकदम दैया गिसिखाजोबनानै दंस' खिन्थु जा OSD सांग्रां आदानि अननाय आरो फुकन आदानि अननायाव आरो बिटिआर सरकारनि अननायाव दिनै बे मोजाङै जाना थाबाय आरोना माने दैया खम जाबाय ओमफ्राय दायो एसे रेस्ट मोनसिगोन आरोना नङाबाथ' खुरखालांबावगौमोन बियो ना स' थेंक इउ स' माच स' रायजो राजाफोर बेनो जाबाय बेयाव गासिबो हाया गामि दंजोबोमोन बेयावहाय ओमफ्राय बे गामिया गासिबो खुरखाजोबनानै थांजोब्बाय आरोना नायदो एकदमबारे गासिबो थांजोब्बाय औ गासिबो थांजोब्बाय बेयाव ओमफ्राय बैयाव 7 बिगा हा थांबाय दै बेयाव गासै माबा दंमोन थारुन गायदोंमोन 7 बिगा सेस सिलिंखार जाजोब्बाय बेनो जाबाय सिसुबारिनि नुथाय दा मा खालामबावनो नेचार बेफोरो मिथिंगायारि आरो लोगोसे बेवहाय जोंहा गोबां गेदेर गेदेर सुबुंफ्रा नुजाथिफैबाय जा इउजि ब्रह्म सारबो नुजाथिफैबाय मानाव गेदेर जा CM बिटिआरनि श्रीजुत प्रमद बर' सारबो नुजाथिफैबाय गोबां गासिबो लिडारफ्रानो नुजाथिफैबाय दिनै जोंजों लोगोसे बेवहाय आदा फुकनमोनबो दङ OSD जा सारनि शिब सारनि ओमफ्राय लोगोसे नै सांग्रां आदाबो दङ सारा सांग्रां आदायाबो शिब सारनि OSD
नैबे सेस थांसिगोन आरोना जुदि बे खामानिखौ मावामोनब्ला जिसिपिनि खामानिखौ मावामोनब्ला स' रायजो राजाफोर नायदो नुथाया माबायदि बेनो आरो सिसुबारि गामिनि नायल' जाल' मोनसे दै खाथिनि जोबथा न'खर बिचे थांबावा दा बिनिफ्राय ओरै थांजोबसिगोन आरो हायोमोनबा बे बासिबावगौमोन हा दाख्लैथेनो हायोमोनबा बे बासिबावगौमोन दाख्लैना एकदमबारे अब्लाबो जेने थेने जाबाय सानसे लेट जानायनि थाखायनो बे होननाय जागोन आरो नङाबाथ' दाबोथ' बे खालाबा फैनानै थाफैफिननो हाबावसिगोन थाफैफिननो हाबावगोन औ लामा नङा दालाय बेनो नैबेनो लामा नङा दानो लामाया बैसोमोन लामा बैजोंसो लामा बैजोंसो ना नायदो नुथाया माबायदि दाख्लै बे दैखौ औ बेटारिखौ ना बेटारिखौ मोनसे बायबावनांसिगोन ना ओइ नै नुहुरनाय स्कुला सेस थांसिगौमोन स' रायजो राजाफोर बे गासिबो दैया लोमजोबदों आरो ना मिथिबायना बे गासिबो लोमजोबदों सानना नायदो होमबा बै बे दैमायाव जुदि गसङोबा बेसेबां माने गब'जोबगौमोन मानसिफ्रा दा बे गासिबो लोमजोबदोंमोन स्कुल टिकुल गासिबखौबो रेहाय होथाराखैमोन बाट दिनै आदा सांग्रांमोननि अननायाव आरो आदा फुकनमोननि अननायाव आरो बे बिटिआर सरकारनि अननायाव बे जाफुंबाय आरोना दिनै आरो रायजो राजाफोरनि खामानि मावनायाव खस्थ' खामानि मावनायाव दिनै बे स्कुला बासिबाय आरोना नङाबाथ' गोदान लुफिननांगौमोन आरो सरकारि हा आरो गोदान नागिरदोलाय जारला बिराद जारलालै बिराद जारला मिथिबायना ओइनै नायलाय बेसेबां गुगादों ओइथिं नाहर ओइनि लामाफ्रा बेसेबां बन्द' जानो गोनां जादों बेफोरनोथ' दुखुनांथाव बाथ्रा आरोना जागोन नामा बेयाव मा होनोमोनलाय बादाम स' नायदो स्कुला फुटबल फिल्डमोन ना बे फुटबल फिल्डमोन ना मा जाबोनांगौ दायो सेस नोगोर गोबाव लाबाय हगारजोबथारगोन जानो बिसोरो मोनथामसो दा बेफोर एटलिस्ट स' रायजो राजाफोर जोबथा बेनो जोबथा बैफोरो थाफैनो हासिगोन दाख्लैसोथ' ओरैबो दै देरबा गिनांगौ जायोमोन ओरै नारदो बे लामा नामा ना होमबाथ' बिथिंनि फरायसालिफ्रा बेयाव फैनो एसे खस्थ' जासिगोन एबार आरो बैयाव गिदिर दंखायो नायदो स्कुलखौ नायदो रायजो राजाफोर माबायदि हालोदाव दं दायो मा खालामबावनो कारेन्टआबोथ' ओइथिं बायसोमोन बिमाया होमबा बिथिंथ' दा कारेन्ट गैला होमबा सानना नायदो स' दायो जों सिसुबारि एलपि स्कुलसिम सफैबाय आरोना बिनिफ्राय दायो थांगासिनो दङ गय बारि बायदिसिना सोब थांजोब्बाय दंफां लाइफां गिदिर गिदिर थांजोब्बाय नायदो आयु ओइनो खुरखाजोब्बाय सिलिंखार जाजोबखाबायलै गासिबो फाइनेलि मुदाव फैबाय जोङो दायो रिलिफ केम्पसिम सहैसिगोन दंफाङा नायदो बेसेबांबा गिदिर सिलिंखार बिलिंखार जालांजोब्बाय न'आ दा जों थाबायगासिनो दङ रिलिफ फारसे रोजाफोर दायो जों मोनसे न'खर नुदों आरोना एकदमबारे उखुन्दै गनाय नायदो दै खोथेबाय आरोना ओमफ्राय दै खोथेनायनि उनाव बिसोर फैबाय नामा बेखौ सोंहैनो नागिरदों आङो फैमारदों नामा फैदों नामा मानसि दंना ए फैफिनबाय नोंसोरो ना थांखायाखैमोन थाफैदों ओमफ्राय दा हर थाखायो दा ए हारसिंथ' थाया दा आच्छा दा गिनाय मोनदोंना मोनाखै दायो खोनानो हा स' दाथ' दैयाबो रानबाय खोथेबाय नङा होमबा मा सानदों ओरैनो मोजां मोनदों ना मोनाखै बिदि खोनानानै एसे मोजां मोनथारदों ना नोंना नामा मा नाम अनसुलि बसुमतारी ना गामियाबो बेबो सिसुबारियानोखा अके गोबां लस जाबाय नोंसाबो मा ओरैनो खहा जादों ओरैनो नोंसा हाफोर जोंनाथ' बारा खहा जाथ'वाखै जानाया ओमफ्राय दै हाबफैजोबदोंमोन आरो दा रानबाय नालाय नोंसाल' फैदों नामा बेयाव ना गुबुन दंबावो बे मादैमोनाबो दंफैयो ए बे दै खोनायखौ खोनानानै फैबाय आरो ना दे आरो अमा दाउनोबो आदार होनो मानसि नांगौ जों सानबाय बे उखुन्दै गदों स' मानसि थाफैबाय दां साननानै फैदों आरो होमबाबो थादों आरो हर थादों दा औ थादों दे मैदेराबो ना मैदेरबो फैयो
मैदेर फैनो स' रायजो राजाफोर जों दायो सिसुबारि होननाय जायगायाव दंफैयो दाख्लैबावै जों खैला मैलायाव जेरै एरियानि जेनेबा सिसुबारियाव जों दाख्लै डनेसन होफैदोंमोन ना ओमफ्राय बे जायगायावनो जों दंफैयो बे नानिया अनसुलि बसुमतारी ओमफ्राय बे जायगायाव फैना खबर लाफैदोंमोन जोङो जोंहा शिब सारनि OSD सारजों बा आदाजों फैफादोंमोन आरो खबर लाफैदोंमोन नोंथांमोनाथ' नुबाय हालोदखौ दै बेसेबांखिनि बाना जानानै खुरखाजोबदों स' थेंक इउ स' माच नानि अके स' जों बेयावहाय हाबनानै फैखांबाय दै ओमफ्राय रायज्लायबाय थाफैमारबायसो ओमफ्राय ओरैनो साननैसोनि थाखाय थाफैथ'दों माने दाउ अमा आदार होनो थाखाय आरोना दिनै थाबाय खेबसे फिन फैफिनबावबाय सिसुबारिनि गामिनि रिलिफ आरो खैला मैलानि जि जाथाय जानाय बे गामियाव सौहैफिनबाय फिनो जाहा OSD आदामोनजों BTR शिबनि OSD आदामोनजों नायदो न'आ बेफोरबायदि थाबायबाय दिनै खेबसेबा फिन फैबावबाय आं फैबावगोन बायदि मोनदां बेवहाय समासो खोन्थासिगोन माब्ला जायो बेनि उनावहाय बाट दिनै सफैबाय आरोना लामाफ्रा नायदो माबायदि जानानै दं न'फ्रा माबायदि